खुम्फुगोरा मानो बुनो हायाखै फिसाइ दंखायो बा फिसाइ गोनांखा सानदों आं मानि थाखाय बेंगलराव फैफिनदों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आं दिनै भिडिअखौ लास्ट बानायनो हादों लोगोफोर, नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला। आंनि गारिया दाबो हामजोबाखै लोगोफोर, थेवब्लाबो आङो भिडिअखौ दिनै लास्ट बानायनो नागिरदों। रायजो नोंथांमोनहा आंनि फेमिलिनि बादै मोजां मिन्थिजोबाखै, बेखायनो आङो दिनै लास्ट भिडिअ खालामनो नागिरदों। नंगौ, बे आंनि हिन्जाव गदाय, नाथाय बिसोरो गासै 6 जन दं। दा जाय मानसिया आंखौ बुदों बिहा बिब' सानै दंखायो, हाबा जाबाय, आरो बिनानाव दुइसिन सासे दं, लेखा फरायगासिनो दं। आरो बिस्रा 3 बिदा फंबाय दं। नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लादो। लास्ट बेनो आंनि भिडिअ। आरो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, जोंनि गासैबो आंखौ सोर भिडिअ बानायनानै हगारा आरो सोर हगारदोंमोन नोंथांमोना मिन्थियाखैबो जानो हागौ माखासे फेमिलिनि बादै। आं बेखायनो दा स्रा खोन्थालांनो नागिरदों। जाय आंनि हिन्जाव गदाय, बेखौ आं हिन्जाव गदाय होननानै लाबाखै आरो लाबोदोंब्लाबो, नाथाय बियो फिसाइ थैजानायखायसो आङो बे फन हरलायलायनानै मिलायलायनानै लालायनाय जादों। दा नोंथांमोनहा फिसाइ दंखायो बा फिसाइ गोनांखा सानदों नंदों नामा? नाथाय बिदि नङा, फिसाइ गोनांखा नङा, फिसाइया थैजाबाय। दा बे फिसाइ थैजानायखाय रावबो गैयिलाय, बैसोर बिब'फ्रा हाबा जाखानायखाय, दा बिसोर बे समाव उन्दैमोन, दा मालायनाव थायोमोन बिसोर गथ'फ्रा। दा बेखायनो आं अननानै जेबो गरिब जेरैबो जाथारला, गरिब गुन्द्रा होननानै आङो बेखौ सासे उन्दैखौल' मिन्थिदों। बे सासे उन्दैखौल' मिन्थिनायखाय आङो लाबोदोंमोन, नाथाय उनावसो आं गासिबो फिसा दङ होननानै मिन्थियाखैमोन। दा आङो मिन्थिबाय। दा जाय मानसि हाबा जानाय बिसोरखौबो बियो मा होनदोंमोन, खांनायसो होननानै बुंदोंमोन। नाथाय दा गावसिनि फेमिलिनि न'खरानो खांनाय नङा होननानै खोन्थादों, अरिजिनेलसो होननानै खोन्थादों। दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों। गावसिनि असे जाथियानो खोन्थादों। नंमारगौ, बेखौ आं दा मिन्थिबाय, सिखार जाबाय। दा बेखायनो जाय बुग्रा बे मानसिया दा सिगाङावबो मेरला बुलायखांबाय, मानसिफोरजोंबो बुलायखांबाय। दा बेखायनो जाय बुग्रा बेबो मालायजों बुजाफिनखागोन आरो मालायजों बुलायबावखागोन, बेखौ आङो मिन्थिगौ आरो रायजो राजा नोंथांमोनाबो मिन्थिगौ। आरो नोंथांमोनाबो मिन्थिखाबाय जे ससियेल मिडियायाव होजोब्बाय, ओरैबायदि बुग्राखौ बिफाखौ मानो बुनांगौ, मानो बुनो मोननांगौ, मा अधिकार दं होननानै। मोजां मोनदों, बुजायहरनायाव लायोबा लाथों, आरो लायाबा गावनिनो दायथ', गाव जेरैखि थांनानै जेरावखि थाया। आंथ' बेजों जेबो लेना देना गैला, आंहा बेजों खुनु सोमोन्दोबो गैला, आरो बियो आंनावबो फैनो हाया, आरो बियो आंजों सोमोन्दोबो गैला, बिनि नाम्बारबो गैला, जेबो गैला। दा बेखायनो जेरावखि थाया नोंथांमोना बे मानसिखौ एसे खेल खालाम, नोंथांमोनहा खेल खालाम, माबायदि मानसि बे। दा बेंगलरावनो थायो। दा आं मोनसे खोथाखौल' बुंबावनो नागिरदों लोगोफोर। आङो बयबो बुङो, कमेन्टआव बुंहरदों, मार्शेल आर्ट्स गोरोङा मानो बुनो हायाखै, कुम्फु गोरोङा मानो बुनो हायाखै, रकलायनो जाबाय आरोखि। दा जोंनि मार्शेल आर्ट्सफोरखौ बेबायदियाव जों बाहायनो हाया। मानसि बुनायाव, मानसि सौनायाव, मानसि जोनायाव जों बाहायनो हाया। बेखौ जों बाहायनो हायो मायाव, कम्पिटिसनाव बाहायनो हायो, फिल्म इन्डास्ट्रियाव बाहायनो हायो। बेफोरखौ जोङो सोरखौबा बुनाय, सोरखौबा सौनाय, बेफोरबायदियाव जों बे मार्शेल आर्ट्स बा कुम्फुखौ जों बाहायनो हाया। रायजो राजा नोंथांमोना मिथिया जानो हागौ, जायहा मार्शेल आर्ट्स लागोन बिसोर गुरुनि बा मास्टारनि बागै बा मास्टारनि एसे गोजौआव थांनो हाया।
मास्टारा जेखौ बुङो बेखौनो मानिनांगौ। जों ओरैबायदियावसो जोङो बाहायनो हायो, बे रुलखौ जोङो जेब्लाबो गोसोआव लानांगोन। बेखायनो मानसिफ्रा बुंदों आरो बिदिनो कमेन्टफ्राव बुंहरदों, बुंग्राया बुंखायो, आंबो बेखौ मिथिगौ, सोरबा मोजां दं सोरबा गाज्रि दं, बेखौ आं मिथिखागौ। दा आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनो नागिरदों लोगोफोर। मोनसे खोथाया जाहैबाय लोगोफोर, जाय मानसिफ्रा आंनो फन हरदोंमोन, खबर लाहरदोंमोन, आंनिनो साबसक्राइबारानो जा, आंनि लोगोफोरानो जा, बिथांमोननिसिम आं गोसो गोथारै आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबावबाय। मानो होननानै बुङोब्ला आं माखासे फन हरनायखौ आं रिसिभ खालामनो मोनाखै। आं मिस कलावनो दंजोबो, गासिबो मिस कल दंजोबो, आरो बे समाव आंनि मबाइलाबो सुइच अफ जालायलायदों। बिथांमोननिसिमबो आं रिसिभ खालामनो हायैनि थाखाय एकदमबारे निमाहा बिहरनाय थाबाय। मानो होनना बुङोब्ला आं बेसे सिरियासमोन। आं माखासेखौ हमनो हादों, माखासेखौ हमनो हायाखै, मबाइलानो सुइच अफ जागुलायदों लोगोफोर। बेखायनो अन्नानै निमाहा होदो। आरो मोनसे खोथाखौल' बुंबावनो नागिरबाय लोगोफोर, दा आं जेब्ला लासैनो मोजां जालांगोन, आंनि बे माखासे खोथा दङ, आं मा मावलांनो नागिरदों, आं मानि थाखाय फैफिनदों, बेखौ आंनि जेब्ला थांखिया साक्सेसफुल जागोन अब्ला आं नोंसिनिसिम फोरमायहरगोन। आं मानि थाखाय थांखियाव फैफिनदों, आं मानि थाखाय बेंगलराव फैफिनदों, बेखौ आं नोंथांमोननिसिम रोखा बुंहरफिनगोन भिडिअनि गेजेरजों लोगोफोर। आरो मोनसे खोथा लास्ट बुंबावनो नागिरदों लोगोफोर, बिराद दुखुनांथाव खोथा लोगोफोर। बे बाथ्रायानो जाहैबाय, आंजों लोगोसे भाइराल जानाय नैबे खाम सिफुंखौ लानानै मोनसे मन्दप, मोनसे जयग होनाय जादों, बा जयग माने खाम सिफुंजों हाबा लानाय बायदि आरोखि, हाबा लादों। मानो होनना बुङोब्ला बे बिराद दुखुनांथाव जादों। आंबो नायदों, देहा गाज्रिबाबो आं नायदों। बे बिराद जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बिराद जोंनि लैजा गैयै जादों बे हाबा जानाया। खाम सिफुंजों अर सावनानै हाबा जानायनिफ्राय लैजा गैयै जादों। मानो होननानै बुङोब्ला दाख्लैसो बावैसो जानानै थांबाय गुवाहाटियाव। बे खाम सिफुंजोंनो 10,000 जन मानसि नायदों, 10,000 जन मानसि मोसादों। सारा भारतआवनो, सारा इन्टारनेसनेलावनो नुहैजोबदों। अब्ला बे खाम सिफुंजों मानो हाबा लानांगौ? अब्ला बेफोर बिराद जोंनि बर'नि गेजेराव सानस'हायै ओरैबायदि दुखुनांथाव जानानै थाबाय, ओरैबायदि दुखुनांथाव जानानै थालांबाय आरोखि। बे मोनसे हिस्टरि जालांबाय लोगोफोर। बेखायनो साना हसिया माब्लाबाबो बेबायदिखौ खालामनाङा। दिनै वार्ल्डआव फेमास जानो थांगासिनो दङ, वार्ल्डआव मिन्थिहैजोब्बाय जोंनि 10,000 जन मानसि बागुरुम्बा मोसानायजों, बे खाम सिफुंजोंनो 10,000 जन मानसि मोसानानै वार्ल्डखौ फेमास जानो थांगासिनो दं। वार्ल्डआवनो फेमास जानो थांगासिनो दं, सारा भारतआवनो फेमास जानो थांगासिनो दं। अब्ला नोंथांमोना मानो साना हौवा बेबायदि खाम सिफुंजों हाबा लाया? बे मोनसे बिराद गिदिर हिस्टरि जानानै थासिगोन लोगोफोर। आं दाख्लैनि भिडिअ होनो सानदोंमोन, आंनि देहाया मोजां नङा नालाय, ओंखायनो आङो बे भिडिअखौ आगारनो हायाखै लोगोफोर। साना हसिया माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ दा माव। गोदोनि बायदि जोंना आवाथि खन्दआवनो नांगौबा जयग होनानै हाबा ला, बेनो बेस्ट। मानो गोदान रुल खालामो? जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जानानै फैबाय। बर'नि गेजेराव बे मोनसे हाइएस्ट हिस्टरि जानानै थाबाय लोगोफोर। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, आं भिडिअखौ बेखौनो लास्ट खालामगोन। आं मैया दाख्लै गंसे बिजि थुहैबाय, आरो आं दिनै मोनसे बिजि थुनो थांबावगासिनो दं लोगोफोर। बेखायनो आं भिडिअखौ दिनैनि गेजेरावनो बेयावनो लास्ट खालामनो सानबाय। आं भिडिअ लाबोला। आरो मानसिफ्रा होनदों, फिसा फिसौ जाथायखौ लानानै कमेन्टआव होदों, मानो नोंसोरो भिडिअ आगारो? बे मोनसे फिसा फिसौ बाथ्रा नङा। आंनि असे न'खरनिब्ला आं होआ जानो हागौमोन, आं असे न'खरनिबा होनाय नङामोन। खिन्थु आंनि फिसा बाथलसो दे, आरो बियो आंखौ मानि थाखाय बुनो मोनखो? दा बिनि थाखायसो आङो
भिडिअखौ आगारनाय जादों, नङाबा आंबो आगारा न'खरनि खोथाखौ। बे जाहैबाय फिसा बाथुलनि थाखाय आंहाबो सानाय मोनबाय। बिनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ आगारनाय जादों, नङाबा आंबो आगारा न'खर असेनिखौ। नांलायनाय खमलायनायखौ नोंसोर मानो बिदि फिसा फिसौखौ होयो होननानै कमेन्टआव बुंदों नालाय, दा आं नैबे खोथाखौ बुंहरखानाय जाबाय। बेखौनो बुंनानै आंनि दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय।